सानसेयारि खौरां नायनो मोजां मोनग्रा गासैबो रायजो राजा नोंथांमोनखौ गिबियावनो आंनि एसबी बड निउज चेनेलाव बरायग्रोनाय थाबाय। खुलुमबाय, आं सिबिरानि ब्रह्म। बे चेनेलनि गेजेरजों सानफ्रोमबो सानसेयारि खौरांखौ फोसावनाय जायो। नोंथांमोना बे चेनेलनि गेजेरजोंनो गोनां सानसेयारि खौरांफोरखौ मोननो हागोन। थुदो बिदिब्ला खौरां आवरायनायखौ जागायजेननोसै। गासै बर' रायजो राजानि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। एमपि नब कुमार सरनियाया क'क्राझार लकसभा बियाबनिफ्राय एमपि बिसायख'थि गेलेनो मोननाय नंलिया। बिसायख'थिनि गुदुं बार बारफुबाय थानाय समावनो बर' रायजो राजाफोरनिसिम गुसु बार फैदों। एमपि नब कुमार सरनियाया फिन क'क्राझार लकसभा बियाबनिफ्राय बिसायख'थिखौ गेलेनो मोननाय नंला। एमपि नब कुमार सरनियाया बर' कचारि नङा आरो बिथाङा एसटि नङा होननानै गोजौ बिजिरसालिया फोसावबाय। फोरमायथिनो गोनांदि स्टेट लेभेल स्क्रुटिनि कमिटिया स्पिकिं अर्डारनि गेजेरजों एमपि नब कुमार सरनियानि एसटि सार्टिफिकेटआ नंखाय होननानै फोसावखादोंमोन आरो नब कुमार सरनियानि एसटि सार्टिफिकेटखौ दाननो थाखायबो बिथोन फोसावदोंमोन। बेनि उनाव नब कुमार सरनियाया पिएल फाइल खालामदोंमोन, जेराव हाइ कर्टनि सिंगल बेन्चआ स्टे अर्डार फोसावदोंमोन। अदेबानि नब कुमार सरनियानि केसखौ दोनथ'नो थाखाय बिथोन होदोंमोन आरो एसटि सार्टिफिकेटखौ दाननो हाथ'वा होननानैबो फोसावदोंमोन। हाइ कर्टनि सिंगल बेन्चआ स्टे अर्डार फोसावनायनि उनावनो आसाम सोरखारनि एडभकेट जेनेरेलआ बेनि सायाव चेलेन्ज खालामफिनदों आरो दा बे लेखायैनो हाइ कर्टनि डिभिजन बेन्चआ नब कुमार सरनियानि एसटि सार्टिफिकेटखौ नंखाय होननानै फोसावबाय आरो बे केसखौ थाबैनो फोजोबनो थाखायबो बिथोन होबाय। 5 एप्रिल अदेबानि दिनैनिफ्रायनो सानफ्रोमबो हियारिं लानानै बे केसखौ थाबैनो फोजोबनो थाखाय बिथोन होबाय। बर' रायजो राजानि थाखाय गोजोनथाव रादाब लाबोनायखौ साबायखर बावदों दावराव देख्रेब नार्जारि आरो जनक लाल बसुमतारी बिथांमोना। जोंनि जि दाबि बेखौ आसाम सोरखारनि एडभकेट जेनेरेलआ मावफुंनानै होनायनि थाखाय साबायखर होनानैबो बुंथियो बिथांमोनहा। बिसायख'थिनि थाखाय दैदेनगिरिफ्रा जाय जेरै हागौ एरै गावसोरनि गोहोखौ दिन्थिदों। सानसे सिगां रोजा रोजा मददगिरिफोरजों लोगोसे कंग्रेसनि मददगिरि आरो एएफडिएफनि दैदेनगिरिफोरखौ लोगोआव लाफानानै बिपिएफनि बिजाथि दुर्गा दास बर'आ बिजाथिलाइखौ गथायदोंमोन। दुर्गा दास बर'नि उनाव मैया बिजेपिनि बिजाथि दिलीप सैकिया बिथाङाबो बिजाथिलाइखौ गथायबाय। रोजा रोजा मददगिरिफोरखौ लोगोआव लाफानानै बिजाथिलाइखौ गथायदों बिथाङा, जेराव आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा, बिटिसिनि गाहाय प्रमद बर' बिथांमोनहाबो बाहागो लादोंमोन। बिसायख'थिखौ लानानै मन्त्रि उरखावग्रा ब्रह्म बिथाङा बिपिएफ दोलोनि सायाव गाग्लोबनानै फोरमायथिदों दि थांनाय 2009, 2014 आरो 2015 मायथाइयाव बिसायख'थिखौ गेलेदोंमोन, नाथाय 2009 मायथाइयाव आंखौ केम्पेइन खालामनो होआखैमोन। बाक्सायाव बिपिएफनि मानसिफ्रा हाबनो होआखैमोन। जेराव आंनि गारि थाङो बेयाव गारिखौ होसोयोमोन, अन्थाइ खुबैयोमोन आरो गुलि गावोमोन होननानै फोरमायथिदों। बाक्सायाव बेबायदि खालामनानै बिथांमोनहा देरहादोंमोन, नाथाय चिरां आरो क'क्राझाराव जेननो गोनां जादोंमोन। बेनि उनाव 2014 मायथाइयाव बर' अबर'नि राजखान्थि जादों। बेयाव आं फ्राय 3 लाख भट मोनदों आरो 2019 मायथाइयाव 3 लाखनि बांसिन भट मोनदों आरो बांसिन भटआनो बर'फोरनि। बेनिखायनो देग्लाय 70% भट मोननानै जों देरहागोन होननानै दाबि खालामदों उरखावग्रा ब्रह्म बिथाङा। लोगोसे बुंथिबावदों दि दुर्गा दास बर'आ बिपिएफ दोलोखौ रैखा खालामनो थाखायल' बिसायख'थिखौ गेलेदों। दुर्गा दास बर'आ इउपिपिएल, प्रमद बर' आरो दिलीप सैकियाखौसो सोंखारियो, नाथाय एनडिएखौ थोंजोङै गाग्लोबनो हाया होननानैबो बुंथियो मन्त्रि उरखावग्रा ब्रह्मआ। बाक्सानि सिमलायाव सिखावनि उदखार, हरसेयावनो 2 गलायाव सिखावनि उदखार। मिनिसोरां बर'नि हार्डवेर गला, कृष्ण दासनि फार्मासि, बेबायदिनो गेलामाल गला आरो गासै 2 गलायाव सिखावनि आखाइ सुनाय। फोरमायथिनाय बायदिब्ला मिनिसोरां बर'नि हार्डवेर गलानिफ्राय गासै 1,70,000 रां लुथिनानै लानानै थांदों आरो कृष्ण दासनि फार्मासिनिफ्राय 80,000 रां लुथिनानै लानानै थांदों सिखावा। जाथायनि सायाव सिमला पुलिसआ नायबिजिरनायनि हाबाखौ मावदों। लकसभा बिसायख'थिखौ लानानै गोख्रों जादों बिपिएफ दोलोआ। गसाइगावनि जमदुवार सराइबिल ब्लक इउथ बिपिएफ आरो बिएसइउआ बिसायख'थिनि थाखाय वार्कशप खुंदों। रेवरेवा नार्जिहारिखौ बिपिएफआसो बानायदोंमोन। बिपिएफआनो स्पिकार बानायदों, एम बानायदोंमोन, नाथाय हाग्रामा महिलारिखौ फोथायखेबसो खालामदों। बेनि फिननायखौ होनो थाखाय रायजो राजाफ्रा थाग थियारि होननानै बुंथियो बिथांमोनहा। बेनि अनगायैबो बिपिएफआ 7 लाखनि गोबां भटजों देरहागोन होननानै दाबि खालामो आरो इउपिपिएलआ 2 निफ्राय 3 लाख भट मोनगोन। सिगांनि समाव मन्त्रि उरखावग्रा ब्रह्मआ 3 लाखनि सिमाखौ बारनो हायाखैमोन। दा बिथांमोनखौ रायजो राजाफ्रा गनायला, रायजो राजाफोरखौ थगायबाय। लाइमोनफोरनो साख्रि होगोन होननानै बुंथिदोंमोन, 1 भट 1 जब होगोन होननानै रादाय होदोंमोन।
मिथियार गोरोबथानि दफाफोरखौबो भारत सरकारा रिजेक्ट खालामबाय। सेन्ट्रेल इउनिभार्सिटि, NIT, ट्राइबेल इउनिभार्सिटि, बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म कालचारेल कमप्लेक्स बेफोर गासैखौबो रिजेक्ट खालामबाय आरो प्रमद बर'आ थगायजाबाय होननानै गाग्लोबो BPF दोलोनिफ्राय। बिथांनि सिमाङा खालि BTCनि चिफ जानायमोनल', बेनिखायनो गोरोबथा खालामब्रबला बायदोंमोन। बड'लेण्ड मोनाबा BTCनि चिफ जाया, EM, MCLA जाया होननानै बुंदोंमोन। नाथाय दा बड'लेण्डबो मोनाखै आरो बिथाङा BTCनि चिफ जाबाय। बेनो देरसिन थगायनायनि फोरमान होननानै बुंथि BPF दोलोनिफ्राय। लोगोसे बुंथिबावदि खाम्फा बरगयारिया देरहायोब्ला प्रमद बर'आ चिफ थानाय नङा। हेमन्त बिश्व शर्मानि जि राजखान्थि जुदि प्रमद बर'जों थायोब्लानो 2026 मायथाइयाव हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा आसामनि चिफ जानायनि सिमाङा जाफुंनाय नङा। मानोना MP बिसायख'थियाव जेननाय माने BTCआव जेननाय आरो MLA बिसायख'थियावबो जेननाय होननानै राजखान्थियारि गाग्लोबो BPF दोलोनिफ्राय। बिसायख'थिनि फोसावदिंनायाव बाहागो लानानै खैफोदाव गोग्लैनो गोनां जादों सासे फोरोंगिरिया। चिरां जिल्लानि गुदि फरायसालिनि लेङाइ फोरोंगिरि तेबारसन ब्रह्मनि हेंथा BPF दोलोनि अजद। फोरोंगिरि तेबारसन ब्रह्मआ बिसायख'थिनि रेलि खालामनायाव बाहागो लादों होननानै फोरमायथिदों BPFनि MCLA पानिराम ब्रह्मआ, जायनाखि रायजोआव बिसायख'थिनि थाखाय मडेल कड अफ कन्डाक्ट जाबाय आरो कन्डाक्ट अफ गभर्नमेन्ट सार्भेन्टनि गाइडलाइन बायदिब्ला जायखिजाया सोरखारि साख्रि मावनाय बा सासे फोरोंगिरिया बिसायख'थिनि फोसावदिंनाय मेल बा रेलि बायदियाव बाहागो लानो हाया। नाथाय फरायसालिनि लेङाइ फोरोंगिरि तेबारसन ब्रह्मआ UPPL आरो BJPनि हानजा सुरनाय हाबाफारियाव बाहागो लादों। बेनिखायनो तेबारसन ब्रह्मनि हेंथा बिसायख'थि आय'गनिसिम फोरमानजों लोगोसे अजद हरनाय जादों आरो बिथांनि साख्रिखौ जाहाथे दाननानै होयो बेनि थाखायबो खावलायनाय जादों होननानै फोरमायथिदों MCLA पानिराम ब्रह्मआ। लोगोसे बुंथिबावदोंदि जुदि UPPL दोलोआ कपिनाथ बसुमतारी सासे ग्राम सेबकखौ अजद होनानै बिथांखौ साख्रिनिफ्राय सासपेन्ड खालामहोनो हायोब्ला तेबारसन ब्रह्मनि हेंथा मानो राहा लानो हाया होननानैबो बुंथियो। फोरमायथिनो गोनांथि कपिनाथ बसुमतारीया क'क्राझार बिडिअ'नि ग्राम सेबक। बिसायख'थियाव बाहागो लानायनि अजद मोननायनि उनावनो आसाम सोरखारनि बिसायख'थि बिफाननिफ्राय PNRDनिसिम लाइजाम हरदों आरो लाइजामनि गेजेरजों कपिनाथ बसुमतारीखौ साख्रिनिफ्राय सासपेन्ड खालामनो थाखाय बुंथि हरदों। रायजोआव जादों फिन गेदेर लामानि जाब्रबथाय। गारिखौ सामलायनो हायैयाव गारिया बेलथायदों, जायजों 120 सुबुंफ्रा जोखोम जानो गोनां जादों। आसामनि चारिदुवार सटाइनिफ्राय गारुगाव फारसे थांबाय थानाय समावनो बे जाथाया जानो मोन्दों। फोरमायथिनाय बायदिब्ला जुलिनि थाखाय हौवा गोदान लानानै AS12CC 4274 नाम्बार थानाय गारिजों 60निफ्राय 70 सुबुंफोरा थांबाय थादोंमोन, जेराव उन्दै गथ'साफोरनिफ्राय लानानै आइजोफोरबो दंमोन। बेयावनो गारिया सामलायनो हायैयाव बेलथायदों, जायजों गारियाव थानाय 120 सुबुंफोरा जोखोम जानो गोनां जादों। जोखोम जानाय माखासे सुबुंफोरखौ चारिदुवार सिभिल हस्पिटाल फारसे लांनाय जादों आरो गोब्राब जोखोम जानाय सुबुंफोरखौ तेजपुर मेडिकेल कलेजाव लांनाय जादों। फैगौ 8 एप्रिलसिम रायजोआव फिन गोबां अखा हानायजों लोगोसे खोरोमनाय, मोफ्लामनाय आरो बारहुंखा बारनाय जागोन। बोथोर बिगियाना बोथोरखौ लानानै फिन सांग्रांथि फोसावदों। फ्राय गासै जिल्लायावनो अखा हानायजों लोगोसे खोरोमनाय, मोफ्लामनाय आरो बारहुंखा बारनाय जागोन। रायजोआव बोथोर बिगियाना फोसावनाय बायदिब्ला धुबुरी जिल्लायाव 5, 6 आरो 8 एप्रिलाव गोमो गाबनि सांग्रांथि फोसावदों। अदेबानि गोबां अखा हानायजों लोगोसे मोफ्लामनाय, खोरोमनाय आरो बारहुंखा बारनाय जागोन। साउथ सालमारा, मानकाचार आरो गवालपारा जिल्लायाव 8 एप्रिलाव गोमो गाबनि सांग्रांथि फोसावदों। क'क्राझार जिल्लायाव 7 आरो 8 एप्रिलाव गोमो गाबनि सांग्रांथि फोसावदों। चिरां जिल्लायाव 6 आरो 7 गोमो गाबनि सांग्रांथि फोसावदों आरो 6 एप्रिलाव घन्टायाव 30निफ्राय 40 किल'मिटार गोख्रैथिजों बारनाय बार बारगोन। बाक्सायाव 6 एप्रिलाव गोमो गाबनि सांग्रांथि फोसावदों, जेराव अखा हानायजों लोगोसे घन्टासेयाव 30निफ्राय 40 किल'मिटार गोख्रैथिजों बारनाय बार फैगोन। बरपेटा जिल्लायावबो 5, 6, 7 आरो 8 गोमो गाबनि सांग्रांथि फोसावदों आरो दिनै घन्टासेयाव 30निफ्राय 40 किल'मिटार गोख्रैथिजों बारनाय बार बारगोन। बङाइगाव, नलबारि जिल्लायाव 5, 6 आरो 8 गोमो गाबनि सांग्रांथि फोसावदों आरो दिनै नलबारि जिल्लायाव घन्टासेयाव 30निफ्राय 40 किल'मिटार गोख्रैथिजों बारनाय बार बारगोन। ओजोंहाय कामरुप रुरेल आरो कामरुप मेट्र'आव 5, 6 आरो 8 गोमो गाबनि सांग्रांथि फोसावदों। उदालगुरि जिल्लायाव फैगौ 8 एप्रिलसिम जेबो अखा हानायनि इसारा गैया। ओजोंहाय मरिगावआव 6 एप्रिलाव, नगावआव 5 आरो 6, हजाय वेस्ट कार्बि आंलंआव 5, 6 आरो 7, कार्बि आंलं, गलाघाटआव 5, 6, 7 आरो 8 एप्रिलाव, सनितपुर, बिश्वनाथ, लखिमपुर, धेमाजि बेफोराव 5, 6 आरो 8 एप्रिलाव गोमो गाबनि सांग्रांथि फोसावदों। ओजोंहाय लखिमपुराव दिनै 30निफ्राय 40 किल'मिटार गोख्रैथिजों बारनाय बार बारगोन। बेबायदिनो जरहाट, माजुलि, शिबसागर, चराइदेव, डिब्रुगड़, काछार, हाइलाकान्दि,
करिमगंज बेफोराव 8 एप्रिलसिम अखा हागोन। तिनसुकियायाव दिनै खमला गाबनि सांग्रांथि होदों अदेबानि जोबोद गोबां अखा हानायजों लोगोसे खोरोमनाय मोफ्लामनाय आरो बारहुंखा बारनाय जागोन। गोजोन्थाव खौरां रंजालि बैसागुनि थाखाय गोजोन्थाव खौरां चिरां जिल्ला बिजनीनि बागुरुम्बा टिभि श'रुमा नोंथांमोननि थाखाय गोजोन्थाव खौरां लानानै फैदों। रंजालि बैसागुजों लोब्बा लाखिनानै मेगालन आरो एक्सेन्स मेला खुंनो आखायाव लादों बिजनी कलेज र'डआव थानाय बागुरुम्बा टिभि श'रुमा। नोंथांमोनहा जुदि टिभिएस कम्पानिनि मटर साइकेल बा स्कुटि बायनो सानदोंब्ला बेनो नोंथांमोननि थाखाय सनानि खाबु। खम डाउन पेमेन्ट होग्रोनानैनो बा खम सुदावनो नोंथांमोनहा मटर साइकेल बा स्कुटिखौ मोननो हागोन। लोगोसे बेसेन नाङालासे गंनै हेलमेट मोननो हागोन, सिट कभार मोननो हागोन, टेंकिया बुंजाजासे थाव मोननो हागोन आरो गोबां अफारफोर दङ। गोजाम मटर साइकेल बा स्कुटिखौ सोलायनानैबो गावनि लुबैनाय बायदि गोदान मटर साइकेल बा स्कुटिखौ लांनो हानायनिबो खाबु दङ। बेफोर खाबुआ 5 एप्रिलनिफ्रायनो जागायजेनगोन। मोजाङै मिथिबावनोबा 7002132259 बे नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन। गोजोन्थों। खौरांखौ जोबजासे खोनासंनायनि थाखाय गोजोन्थों। नोंथाङा दासिमबो आंनि एसबि बड' निउस चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामनो हागोन जाहाथे आं खौरां फोसावनाय लोगो लोगोनो नोंथांनाव गिबिसिन खौराङा सौहैयो। गोजोन्थों।